हेलो लोगोफोर दिनै नोंथांनि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों जायफ्रा इउटिउबार जायफ्रा इउटिउबजों रां खामायगासिनो दङ नोंथांनि थाखाय मोनसे गोदान आपडेट जानायखौ हयथ' नोंथाङाबो मिथिखाबाय नोंथांनि इमेलआव नङाब्ला एक्सेन्स नटिफिकेशनावहाय हयथ' नोंथाङा नुखाबाय जानांगौ बे गोदान माखासे रुल्सफोरखौ बानायदों गोदान आपडेट फैदों बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थानो नङा थ' नोंथांमोना फरायनानै गोबाङानो मिथिखाबाय मानि थाखाय 24% दानो नागिरदों बिनि सोमोन्दै नोंथाङा हयथ' मिथिखाबाय बुजिखाबाय दिनै आं बेखौहाय नोंथांमोननो आं फोरमायनो सानाखै दिनै आं बे बाथ्राखौसो दिनै नोंथांमोननो देखायनो दिन्थिनो थाखायहाय आङो लाबोदों दि टेक्स इनफरमेशन फर्मखौहाय माबोरै साबमिट खालामनो जुदि नोंथाङा गोनो गोथो मोनदोंब्ला बे भिडिअआ नोंथांनि थाखाय सोरबा बानायखाबायब्ला बा सोरबा गोरोंब्ला नोंथांनि थाखाय नङा जायफ्रा दिनैहाय गोनो गोथो मोननानै दङ आरो जायफ्रा खालामाखै जायफ्रा दासो गोदानै इउटिउबार दिनै नोंथांमोना जुदि एसे गोनो गोथो मोनदोंब्ला बे भिडिअआ नोंथांनि थाखाय नोंथाङा गिबिनिफ्राय जोबजासिम मोजाङै नायोब्लानो गासैखौबो बर'नि रावजोंनो नोंथाङानो बुजिनो हागोन थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअ फारसे आगान सुरलांदिनि मबाइल स्क्रिन फारसे आगान सुरलांदिनि नोंथाङा लेपटप नङाबा मबाइलजों मावनो हागोन दिनै आं मबाइलजों नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों गिबियाव नोंथाङा मबाइलखौ अन खालामदो मबाइल अन खालामखांनायनि उनाव जायखिजाया मोनसे ब्राउजार आङो क्रोम ब्राउजार खेवबाय नोंथाङाबो क्रोम ब्राउजार खेवदो नोंथाङा फार्स्ट टु लास्ट नायलांदो होमब्लासो बुजिगोन बिनिफ्राय गोजौआव लिरदो www.com/exchange.com जेब्ला बेखौ खेवगोन अब्ला नोंथांनि एसेन्स एकाउन्टआ गेवगोन जुदि बेयो गेवबाय अब्ला नटिफिकेशन गोजौआवहाय जेब्ला नोंथाङा नायबायब्ला गोजौआवहाय बेबायदि मोनसे नुगोन बेवहाय गोजौआवहाय टेक्स्ट इनफ्र होननाय दङ बे टेक्स्ट इनफ्रआवहाय जेब्ला नोंथाङा गोजौथाराव टेक्स्ट इनफ्र होननाय दङ बेवहाय थुनानै होदो जेब्ला नोंथाङा बेवहाय थुनानै होबाय अब्ला नैबेबायदि गोजा गाबनि नैबेबायदि आं जुम देखायनायबो ओंखारगोन बेबा ओरैहाय आगसिजों एड टेक्स्ट इनफ्र होननाय दङ बेवहाय नोंथाङा खेबसे थुनानै होदो जुदि बेवहाय थुनानै होगोन अब्ला आंनि नेटआसो स्ल' नोंथाङा नायलांफाबाय था लासै लासैनो अब्ला गासैखौबो बुजिगोन बिनि उनाव बेबायदि गेवबाय बेवहाय आंनि जि इउटिउब बिनि एकाउन्टनि जि इमेल बे गेवबाय बिदिनो पासवर्ड बे गेवबाय बिनिफ्राय नेक्स्ट होनानै होदो बे गासैबो जाबायबा नेक्स्ट होखांनायनि उनाव माखासे बेबायदि ओंखारदों नै बेवहाय आंखौहाय नों आंखौ सोंदों बेयाव आं इन्डिभिजुवेलखौ होबाय बिजनेसला बिजनेस आं इन्डिभिजुवेल होबाय बिनि उनावहाय बेवहाय माखासे अपसन ओंखारबावदों नै दा बेखौ आङो आं आमेरिकायाव थायोखायखौ होबाय मोजाङै नायलांबा जाबाय बुजिगोन बा लासै लासै फल' खालामबाय था बेनिफ्राय आङो गोजौआवहाय क्लिक थुनानै होबाय गोजौआव थुखांनायनि उनावहाय आरो बेबायदि मोनसे पेज गेवबावबाय बे पेज गेवखांनायनि उनाव नेम अफ इन्डिभिजुवेल होनदों बेवहाय आंनि नामखौ आं लिरबाय आंनि नामखौ मिथिगौ जायफ्रा मिथिया दिनै मिथिसिगोन आंनि नामखौ NIJWM निजोम बसुमतारी आंनि टाइटेला बसुमतारी आं बेवहाय लिरबाय नोंथाङा नायलांफाबाय थादो बेवहाय लिरखांनायनि उनावहाय आं एसे बोखोबाय बोखांनायनि उनावहाय नैबेवहाय अपसनेल बेखौ आं लिरले बेनिफ्राय नेम अफ कान्ट्रि नोंथाङा बहाय थायो आमेरिका जार्मान जापान बहाय थायो बेयाव होदो आं इण्डियायाव थायोखाय आं इण्डियानिखौ आङो इण्डियायाव होनानै होबाय बेनिफ्राय इण्डिया थैब्ला ओंखारगोन आं इण्डिया होबाय बेनि उनावहाय बे फरेन TIN होननाय दङ बेवहाय नोंथांनि पेन कार्ड नाम्बार जे पेन कार्ड बेखौ पेन कार्ड नाम्बारखौ होनानै होनांगौ आं बेवहाय होबाय पेन कार्ड नाम्बारखौबो होनानै होदो आंनि पेन कार्ड नाम्बारखौ आं बेवहाय होबाय लासैनो नोंथाङा नाय आरो बुजिनो नाजा बेयाव होखांनायनि उनावहाय नेक्स्ट अपसन ओंखारगोन बे नेक्स्टआवहाय थुनानै होदो नेक्स्टआव थुखांनायनि उनावहाय नोंथांनियाव नैबेवहाय मोनसे ग्लै दङ बेवहाय अके थुनानै होदो टिक मार्क होनानै होदो बिनि उनावहाय बेवहाय कान्ट्रि बे इण्डिया जाहैबाय आं भारतनिनो नोंथाङा भारतला भारत बेनिफ्राय एड्रेस लाइन 1 दङ आंनि गामिया गावनि नोंथांनि गामिखौ होदो आं आंनि गामिखौ होबाय बेनिफ्राय एड्रेस 2 लाइन 2 दङ एड्रेस लाइन 2 बेयाव PO बेंटल बेयाव PO खौ होबाय
भिउआ मा नोंथांनि बेखौ होदो बिनि उनाव एसे बोखोबावदो बिनि उनाव आङो भिउखौ होखांनायनि उनावहाय नैबेयाव सिटियाव डिस्ट्रिक्ट होदो डिस्ट्रिक्ट बेयाव डिस्ट्रिक्ट नोंथाङा मोना माहानि आङो चिरांनिखौ आङो होबाय नोंथांमोना बबेनि नोंथांमोना आङो चिरांनिखौ होबाय बेनिफ्राय पिन कड नोंथांमोना मा आङो 782394 होबाय स्टेट नोंथांमोना मा स्टेटनि गवानि ना मानि दिल्लीनि आं आसामनिखाय आं आसामाव थुनानै होबाय बेनिफ्राय बेवहाय टिक मार्क होनानै होदो टिक मार्क होखांनायनि उनाव बेक होनानै होदो नैबेयाव सरि नेक्स्ट नैबेवहाय नेक्स्ट दङ बे नेक्स्टआवहाय खेबसे चेक खालामबाव मोजाङै नायबावदो आं चेक खालामबाय बेनिफ्राय नेक्स्टआव थुनानै होदो नेक्स्टआव थुखांनायनि उनावहाय नैबेयावहाय नों माहायनि बेखौ होनानै होबावदो बेयाव इन्डिया आं इन्डियाखौ होनानै होबाय इन्डियाखौ होबाय आं बिनि उनावहाय इन्डिया होखांनायनि उनावहाय बेवहाय एसे सांग्राङै बे केयारफुल दे लासै लासै नायनानै मोजाङै नायनानै बुजि ओमफ्रायबो आर्टिकोल बेयाव 7 आर्टिकोल 7 पार्ट 1 आव होबाय ओमफ्राय 0% बेखौ होबाय आं बेखौ होखांनायनि उनावहाय गाहायावबो आर्टिकोल 12 7 आवबो आर्टिकोल 12 खौ होबाय बेनिफ्राय पारा 2A होना होबाय ओमफ्राय बेयाव 15% रेट आं बेखौ होनानै होबाय बेयाव थुलांखागोन बेयावबो बे एखे आर्टिकोल 12 होना होबाय पार्सेन्ट को होनानै होबाय बेखौ होखांनायनि उनावहाय नेक्स्ट बेयाव खेबसे रिचेक खालामदो नोंथांमोनाबो चेक खालामनानै नायदो आं मोजाङै चेक खालामनानै नायदो बेवहाय मोजाङैनो नाय बेयाव होखांबाय बेखौ होखांनायनि उनावहाय एसे जुम होनानै होबाय बे जुम होखांनायनि उनावहाय नेक्स्टआव थुनानै होदो नेक्स्ट नेटआ स्ल' आङो एयारटेल बाहायो जिअ'आ एसे स्ल'सिन ओंखायनो एयारटेल बाहायो बेनिफ्राय नै दा बेवहाय आंनि गासैबो गामि पिअ गासैबो गोजौआव नुजाबाय बेनिफ्राय गाहायावहाय जि दङ बेखौ नुजाबाय नै आंने जाबायानो दा बेयाव कनफार्म गाहायावहाय नैबे कनफार्म दङ आइ कनफार्म बेवहाय टिक मार्क होनानैहाय नेक्स्ट टिक मार्क होदो बेनि उनावहाय बेक नेक्स्ट दङ दा नेक्स्टआव थुनानै होदो नेक्स्टआव जेब्ला थुनानै होबाय होमब्ला नेक्स्टआव जेब्ला थुनानै होबाय दा बेबायदि ओंखारबाय आरो बेबायदि होखांनायनि उनावहाय फुल लिगेल नेम बेवहाय नोंनि आबुं मुं बेवहाय लिरबावदो आंनि मुंखौ आं नोंथांनो दहायनो खोन्थाखाबाय मा नाममोन आं बेखौहाय खोन्थाखाबाय आंनि नामखौ बेवहाय लिरबाय आंनि नाम लिरखांनाय टाइटेलबो लिरबाय टाइटेल लिरखांबाय टाइटेल लिरबाय बेयाव लिरखांनायनि उनावहाय नैबे मोननैखौहाय एसे मोजाङैहाय सांग्राङै जादो मोजाङैनो एसे नायनानै ला बेखौहाय बेयावहाय सिगनेचार होखांनायनि उनावहाय बे येसआवहाय थुनानै होदो जेब्ला येसआव थुखांबाय होमब्ला मोनसे जेब्ला बिदि पेज खेवगोन येसआव थुखांनायनि उनावहाय येसआव थुखांनायनि उनाव मोनसे अपसन खेवबाय बेनिफ्राय बेवहाय मोनसे बेबायदि खेवबावबाय नै दा नैबेयावहाय ओरैबायदि होनदों न'आव होदो येसआव नङा न'आव थुनानै होदो ओमफ्राय न'आव होनानैहाय नैबे गाहायनो बे गाहायाव जुदि नोंथाङा दासिमबो पेमेन्टखौ मोनथ'वाखै मनिटाइज जाबाय पेमेन्टखौ मोनथ'वाखै अब्ला नोंथाङा गोजौआव टिक मार्क होनानै होनांगौ आरो जुदि नोंथाङा पेमेन्टखौ मोनखाबाय अलरेडि जागासिनो दङ अब्ला नोंथाङा नैबे गाहायावहाय एक्सिस्टिं नैबेयाव होनानै होनांगौ दा आङो गोबावसै इउटिउबनिफ्राय एसे मस्ला मोनजानाया बेखायनो आं गाहायाव होबाय गाहायाव होनानै आं नेक्स्ट होबाय नेक्स्ट होनानै होबाय बेनिफ्राय नै एप्रुभ बेवहाय एप्रुभ जाबाय नै एप्रुभ जानायखौबो देखायबाय स्टेटास एप्रुभ होबाय
दा बियो जानानै फैबाय आंनिया दा बेखौहाय आङो इमेलाव चेक खालामनानै नायनि इमेलाव मोनसे मेसेज फैगोन नै आंनि इमेलाव Google payment your tax information has been approved आंनि दा एप्रुभ जाबाय दा नोंथाङाबो जुदि बेबायदि स्टेप बाय स्टेप जुदि खालामबाय थायोब्ला नोंथांनिबो बेबायदि जागोन मिस्टेक खालामालासिनो नोंथाङा खिन्थु मोजाङैनो साननानै मोजाङैनो खालाम अब्ला नोंथाङाबा मोजाङै जुदि खालामबाय थायोब्ला बेबायदिनो नोंथाङा फल' खालामोब्लानो नोंथांनिबो जागोन बेबायदिनो खालामदो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै माबा सोंनांगौ दंब्ला कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलासो गोदानब्ला साबस्क्राइब आरो जुदि नोंथांनि लोगोनोबो नोंथाङा मिथिहोनो सानदोंब्ला भिडिअखौ